18 मेआ बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोर गोथार आरो गोग्गाथाव सान। मानो होननानै बुङोब्ला बै सानाव बर' रावा बिजों महरै गिबि खेबनि थाखाय गनायजादोंमोन आरो फोसावजादोंमोन। हेल' फ्रेन्ड्स, गिबियावनो साफ्रोमनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे 61थि बोसोर बर' बिजों साननि सानसे गोबावैब्लाबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै आं 18 मे बर' बिजों साननि सोमोन्दै मोनसे सुंथाब भिडिअ लानानै फैदों। आं सानो बे भिडिअनि जोहै नोंथांमोना खायसे मिथियै इनफरमेसनखौ मोननो हागोन आरो उन्दैफोरनोबो बे भिडिअखौ दिन्थि जाहाथे बिथांमोनाबो बर' बिजोंनि सोमोन्दै मिन्थिनो हायो। फ्रेन्ड्स, भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जुदि आंनि बैसोमुथि इनफ' चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। मोनसे हारिया बुहुमाव थांना थानो थाखाय जेरै हारिमु, सोलोंथाइ, थुनलाइ नांगौ जायो, थिग बेबादिनो मोनसे हारिनो थांनानै थानो थाखाय रावनि गोनांथि जायो। नाथाय मोनसे बाथ्रायाबो सैथो जे माबेबा मोनसे हारिया राव थायोब्लानो थांनानै थाया, बै रावखौ जों सोलोंथाइ महरै, लिरनाय महरै लाखिलांनो हायाब्ला। थिग बेबादियैनो बर' हारिनि राव, हारिमु, थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो गोजौ फारसे लांनो थाखाय 1952 इं मायथाइनि 14 नभेम्बर खालाराव बै समनि बर' हारिनि सानसुमै गोरों गोरा सुबुंफोरा बर' हारिनि गेजेराव बर' थुनलाइ आफादखौ दानानै होदोंमोन। बै समाव बर' थुनलाइ आफादनि गायसनगिबि आफादगिरि महरै जयभद्र हागजेर आरो गायसनगिबि नेहाथारि महरै सनाराम थाउसेन बिथांमोननो बिबान होनानै क'क्राझारनि बासुगावआव दानाय जादोंमोन। बै समावसो बर'फोरा रावनि गोनांथिखौ बुजिनानै मोन्दोंमोन। नङाब्ला बर'फोरा एसामिस, बेंगलि रावफोरनि बिजोङावसो गावनि सोलोंथाइखौ लानो गोनां जायोमोन। बै समावसो बर'नि सानसुमैफोरा हमदां हादोंमोन जे बर' हारिया थांनानै थानांगौब्ला रावा थांनानै थानांगोन आरो रावा थांनानै थानांगौब्ला बियो बिजों महरै थांनांगोन। बै सान्थौखौनो लानानै बै समनि बर'नि सानसुमै बिथांमोना बर' थुनलाइ आफादजों लोगो जानानै बर' रावखौ बिजों महरै मोननो थाखाय बर'नि इयुन जोलैया बर' बिजोंजों फरायनो मोननांगौनि थाखाय गोबांथार खामानिखौ मावदोंमोन। जोबोर दुखु खस्थ' सहायनांनानै बर' थुनलाइ आफादनि जोनोमनि 11 बोसोर उनाव बर' हारिनि थाखाय बै समनि आसामनि गाहाय मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहाया मोनसे जारिमिनारि सान लाबोनानै होफैनायसै। बै सानानो जाबाय 1963 इं मायथाइनि 18 मे। बै सानखालि बर' रावखौ बिजों महरै बर' डमिनेटेड एरियानि गुदि फरायसालिनि थाखाय फोसावनानै होग्रोनायसै। 18 मेआव बर' रावखौ बिजों महरै गनायथि मोननाय लोगो लोगोनो बै समनि आसामनि गाहाय मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहाया क'क्राझार गोजौ फरायसालि, थामहिनबा दानि क'क्राझार जौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 18 मे खालार खालिनो बेखेवनानै होयो। बेनिखायनो 18 मे खालि जिहेतु बर' बिजों महरै गनायजादोंमोन नालाय, बे खालारखौनो बर' बिजों सान महरै फालिबोगासिनो दं। आरो बै बर' बिजों गनायथि मोननाय साना दिनै 2024 इं मायथाइयाव 61 बोसोर फुरा जाबाय। आरो बे बर' बिजों सानखौ बिटिआरनि सरकारा बिटिआरनि गंफ्रोमबो सोलोंथाइ फसंथानजों लोगोसे बिटिआरनि गंफ्रोमबो सरकारि मावख'फोराव फालिनोबो बिथोनखौ हरदों आरो फालिनायखौबो नुनो मोननाय जादों। बिनि उनावनो 1968 इं मायथाइयाव जौसिन फरायसालिसिम बिजों महरै थिसनजानायजों लोगोसे 1994 इं मायथाइयाव बर' रावखौ मोनसे डिप्ल'मा कर्स महरै गुवाहाटी इउनिभारसिटियाव गायसननाय जायो। 1967 इं मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जाखांनायनि उनाव बर' हारिनि राव, हारिमु, थुनलाइ थामोन्थानि थाखाय बर' थुनलाइ आफादजों जयै खामानि मावदोंमोन। 2003 मायथाइयाव बिटिएडि एकर्डनि जोहै बर' रावा भारतनि संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थिसनजायो। बिनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्डनि जोहै आसामावनो बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै गनायथि मोनबोबाय। दिनै बे गारबोनाय 61 बोसोर बैसोआव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय नाजानायाव बर' बिजोंनि सोलोंथाइजों लोगोसे बर' रावनि मानदान्दाया गोजौसिन फारसे दावगालांबावनो हाबाय। बेजोंनो लोगोसे जोङो बर' मिडियाम हिसाबै हायार सेकेन्डारि लेभेलावबो जों मोनबावनो हाबाय। फ्रेन्ड्स, जों बयबो मिन्थिगौ आरो सिगाङावबो मख'बोबाय थानायबो जादों जे मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला राव, हारिमु, थुनलाइया थांनानै थानांगोन होनना। नाथाय जों खुगाजोंल' थांनानै थानांगोन बुंबालाय मा जानो? जुदि जोंनो बर'आनो अनसायनो रोङाब्ला, बर' बिजों मोनबाय होननानै 18 मे खालिल' जों फेसबुक, वाट्सएपआव लिरबाय थाबाल' मा जानो? जुदि नों आंआनो जुदि बर' बिजोङाव फरायाब्ला आरो जुदि बिदिनो थांबाय थामारोब्ला सानसे जों बयबो मानसि हिसाबैथ' थांनानै थागोन, नाथाय हारि महरै बेसेबां समसिमहालागै थांनानै थागोन बेयो साननो गोनां जानानै फैयो। अब्ला बर'फानि बुंनाय बर'खौ गेरेमसा माहारि दानायनि खोथाखौ बुंसोलायनानैबो जेबो मुलाम्फा गैया होननानै आं सानो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे भिडिअ'आव आं आंनि साननायजों लोगोसे आंनि मोन्दांथि आरो मिथिनायखौ फोरमायबाय। लोगोसे बेखिनि भिडिअ' जाखिनि बुंबोबाय बैफोराव माबाफोर गोरोन्थि जाबोबायब्ला साफ्रोमनिसिमबो निमाहा बिहरबाय। लोगोसे भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनानै दिनैनि बे भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।